गोबां एकर्डनि गोबां दफाफोरखौनो मावफुंनाय जाबाय। बेनि गेजेराव 3.1 दफाया जोंनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिन मोनसे दफामोन, जायखौ 3 बोसोरनि उनावहाय बा गाबोन 3 बोसोर जानो थांगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव जों बेखौ मोनफुंनो हाबाय आरो जोंनि बर'लेण्डनि सिमाया लखिमपुर जिल्लानि सिमलगुरिसिम बियो थांबाय। जिखियानो जायाथों गासैबो बर' फिसाफ्रानो गोजोननाय मोन्दों। बर'नि राव हारिमु थुनलाइखौ बे 3थि बर' एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जोंब्लावखांहोनो हागोन आरो जोङो बे BTR हालामाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठि, बाङालि, राजबंसि, मुसलमान, आदिबासि गासैबो जाथि जनगोष्ठिखौ लानानै जोङो सान्थि गायसननायाव थांनाय 2 बोसोर जोंनि सरकारनि समाव जों साक्सेसफुल जानो हादों। बेखौ जोंहा फोथायनाय दं आरो रायजो राजाफ्रा खुसि जानायखौ जोङो मोनदांनो हादों। जेखियानो जाथों मोनसे बाथ्राया रोखा, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौसो बुंहरनो सानदों। बियो सिरि मोनफिन होनायनि बाथ्रा नङा। थांनाय एकर्डनि उनावहाय गोबां BPFनि दैदेनगिरिफोरा BTR एकर्डनि गेजेरजों बर'लेण्ड हालामा एक्सटेनसन जायोब्ला बर'लेण्डखौ नागारनानै थांगोन होननाय गोबां BPFनि लिडारफोर दंमोन। बिथांमोना माबायदि फिननाय होगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंसो आं नेनानै थाबाय। सार, बै माखासे समावहाय गामि दानख'नायनि बेलायावहाय बिथांमोना बुंबाय थादोंमोन दि थारैनो गामि दानख'योब्ला बर'नि गिदिर खहा जागोन, बा बे बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन। बर' हारिनि खहा जानाय जायैखौ साननो रोङै दिनैनि BTR सरकारनि दैदेनगिरिफ्रा नङा। आरो बिथांमोना बै समनि दैदेनगिरिफ्रा बर'खौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोंनि गेजेराव दावराव दावसिखौ सोमजिहोबाय थादोंमोन आरो बेखौनो दिनैबो बिथांमोना सोमजिहोफिनबाय थानो नागिरो। हारिखौ फाननानै गाव राजा जानायनि थांखिजोंनो BPFनि दैदेनगिरिफ्रा समाजखौ दैदेनबोदोंमोन, जायनि जाहोनाव जोंनि गेजेरावहाय जौगाथाय गैयै जादोंमोन, जोंनि गेजेराव खौसेथि गैयै जादोंमोन, जोंनि गेजेराव जोङो इयुनखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। गतिके बिथांमोना जिखियानो बुंबाय थाथों जोङो खोनासंबाय थागासिनो दङ आरो मोनफ्रोमबो दफाफोरखौनो जोङो मावफुंलांगासिनो दङ। मेक्सिमाम दफायानो इमप्लिमेन्टेसन जाजोब्बाय। गाबोन जोङो 200सा मुंख्लं न'खरफोरनो जोङो 5 लाख करै जोङो रांखौ एक्स ग्रेसियाखौ होजेनगोन। बेनिनो मानब गेदेर जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' बिथांनि आखाइजों जोङो 10निखौ होग्रोगोन। बिनि उनावहाय जोङो डिस्ट्रिक्ट वाइसै बाखि 200खौ जोङो रानना होनायनि थाखाय बेबस्था लादों। ग्रेजुवेलि बेफोर खामानिखौ जोङो मावलांगासिनो दङ। जोंनाव मोनसे धर्जनि सिमा मोनसे थानांगोन। BPFआ अपोजिसन पार्टिया बिथांमोना काउन्सिलनि एसेम्ब्लियाव बाहागो लाया। हाग्रामा बिथां बायदिया बोसोरनै जालांबाय एसेम्ब्लियाव खेबसेबो नुजाफैयाखै। खिन्थु बिथांमोनानो हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनो, दावराव दावसि लाबोनो थाखाय बायदिसिना बुंनानै जोंनि मानसिफोरखौ थुनज्लायो आरो गाज्रि लामाजों थांनो थाखाय थुलुंगायो। सार, माखासे बारग' NDBफ्रा दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ मोनाखै होननानै रिहेबिलिटेसननि बाथ्राया बियो ओंखामजों दै लोंनाय नङा। मोनसे समावहाय सोरबाया जायफ्रा NDBजों सोमोन्दो गैथारै माखासे मानसि दङ, बिथांमोनाबो दावराव खालामदों आरो जोंनि गेजेराव 4,000 खाथियावहाय सिम्पेटाइजारफोर दङ। बे सिम्पेटाइजार बिथांमोनाबो दिनै दुखु फोरमायनाय दङ, बेखौ जों मिथिखागौ आरो जोंबो दुखु फोरमायो। बेयो गभर्नमेन्टनि मोनसे सिस्टेमनि बाहेरायाव जों थांनो हाया। जोंनि BTR सरकारा दिनै गबिन्द बसुमतारी बिथां, आंखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ सरकारनि दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे NDBनि रिहेबिलिटेसन, एक्स ग्रेसिया, केस उइथड्रयेल बायदिसिना खामानिफोरखौ मावनायनि थाखाय बिबान होनाय लेखा जों मावलांगासिनो दङ आरो मोनफ्रोमखौबो मावफुंगासिनो दङ। दा जोंनियावहाय जायफ्रा हार्डक'र केडार, बे हार्डक'र केडारफोरनि रिहेबिलिटेसननि जे लिस्ट बे फैबाय आरो माखासे फैनो गोनां दंबावो। सिम्पेटाइजारफोरनि बिथांमोननियाबो सोलिगासिनो दङ। गतिके ग्रेजुवेलि फैगोन, जोङो धर्ज नांगोन। अपोजिसना बहुत बायदिसिना बुङो, बेनि थाखाय जोङो खोमा सुनानैबाबो जोंनि खामानिखौ मावगोन। सार, दायो क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालखौ लानानै दङ, बेनि सायाव सार पलिटिक्सनि मुङाव जों पलिटिक्स गेलेनो नागिराखै। हारि, बिमा आरो हा, बेखौ जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मालाबाबो राजखान्थि गेलेया। जोंनि जा क'क्राझारनि RNB
हस्पिटाल बे हस्पिटालैनो थागोन खिन्थु जोंनि मेडिकेल कलेजजों सोमोन्दो लाखिनानै बे हस्पिटालखौ जौगाहोनायनि थाखाय जोङो माबा मोनसे राहा लानो हायो नामा बे बेबस्थाखौसो जों बेखौ खामानि मावनो नागिरदों खिन्थु बे हस्पिटालखौ सिफायनानै सोरनिबा गोरबोआव जोङो सुनानै खामानि मावनो दों बे नङा बिथांमोना राजखान्थिनि मुङाव रायजो राजाफोरखौ माबायदि माने प्रपेगेसन लाबोनानै बेले बेजे लाबोनो हायो बेनि थाखायसो बुंलागासिनो दङ। दा बे बेलायाव आङो नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय जे दिनैहाय जोंहा 74थि सुबुंखान्थि सान बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि आसामनि जोंहा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै जोंनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे BTR गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि जे 3.1 दफायाव थानाय जे सिमा बारायनाय बे बारायनायखौ दिनैहाय नैबे जोंनि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै बिथाङा दिनै फोसावनानै होबाय बे फोसावनायनि थाखाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL जोंनि माखासे गेदेमा दैदेनगिरिफोर जाय बिथांमोनखौ जोङो साबायखर बावाबा निश्चय जों थानो हानाय नङा आरो बेनिखायनो जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनिफ्राय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोङो साबायखर जासिदों लोगोसे भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथांनो जोङो साबायखर जासिदों लोगोसे जोंनि भारतनि नखर मन्थ्रि जोंहा अमित शाह बिथांमोननो जोङो साबायखर जासिदों आरो जोङो बेखौनो खावलायगोन बेखौनो जोङो फोरमायगोन जे जोङो दिनैहाय मोनसे जारिमिनारि सान होननानै जोङो बुंनांगोन आरो बे जारिमिनारि साननि गेजेरजों जोङो गोबां समाव जोंनि जे बे BTR गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरखौ लानानै गोबां सावरायलायनाय बे बाथ्राया जाबाय थादोंमोन दिनैहाय जोङो नैबे सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोसावनानै होनाय लेखानो जोङो खोब गोजोननाय मोनबाय आरो बेजों लोगोसे जोङो दिनैहाय बिथाङा फोसावबावबाय जे जोंनि बड'फा उपेन्द्र जोनोम सान बे जोनोम सानखौ आसामाव फरायसा सान महरै बिथाङा फालिनो हानायनि फोसावनायखौ जोङो मोननो हादों लोगोसे जोङो जोंनि BTR एकर्डआव थानाय जे जोंनि साफ्रोमबो मुंख्लं जोंहा NDB बिथांमोननि जे जोंहा एक्सक्रेसिया जे होनायनि बाथ्रा 2001 जोंहा सुबुंफोरनो दिनैहाय गाबोननिफ्राय 5 लाख राङै बिथांमोना एक्सक्रेसिया होनायनि जोंनो फोसावनायखौ जों नुदों आरो जों खोब गोजोननाय मोनदों जों आसा खालामदों जोंनि दफायाव थानाय